मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ रायजोनि दाब दाब जायगायाव जिनहारि खालामनाय जाथायखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थायो। माब्लाबा आइजो माब्लाबा उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ इनाय जिनहारि खालामनाय जाथाया जाबोबाय थादों रायजोनि गोबां दाब दाब जिल्लायाव। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि भारत हादोराव 2021 मायथाइनि रिपर्टनि बायदिब्ला सानसेयाव सा 87निबो गोबां रेप केस जानायखौ मोनदोंमोन आरो बोसोरै 31,677 केस रेजिस्टार जायोमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आथिखालनि रेप केसआ गोबां बांबाय। NCRB थामहिनबा नेशनेल क्राइम रेकर्ड्स बिउरोनि बायदिब्ला सानसेयावनो 100निबो 200नि गेजेराव रेप केस फैयो आरो बोसोराव 35,000निबो गोबां रेप केसनि बिबांखौ मोनो। बेबायदिनो अदालगुरिनि माजबाटआव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै बैसोनि हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। न'आव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै समाजनि इनाय हाबा मावनो नाजानाय दायनिगिरि एबा दुथां सेंग्राखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। पुलिसनि आवथायाव गोग्लैनाय दुथां सेंग्रानि मुंखौ मनिरुद्दिन आली होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं मनिरुद्दिन आलीखौ गोख्रोङै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों हिन्जावसानि नखर आरो माजबाट ओनसोलनि थागिबिफ्रा। नैथि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला UPPL आइजो गांखं आफादा दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियाव जिल्ला खोन्दोनि मावफारिया जथुमा खुंफुंदों। बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियाव खुंफुंनाया थांनाय सानखालि जालाङो। फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै सनितपुर जिल्ला UPPL आइजो गांखं जिल्ला खोन्दोनि मावफारिया जथुमाखौ बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय फरायसालियाव खुंफुंनायावनो UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा बसुमतारीजों लोगोसे नेहाथारि हेलेना सोरगियारि, UPPL हान्जानि नेहाथारि फैलाजे बरगयारी, हरिसिंगा बियाबनि MCLA सन्जय सोरगियारी, सनितपुर जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि कुसुम सोरगियारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि जालांनाय हाबाफारियावनो जयनिं हाबाफारिबो लानाय जादोंमोन। गुबुन गुबुन दोलोनि गासै सा 20निबो गोबां आइजोफोरा BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि मोजां हाबा मावनाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबफैयो। थामथि खौराङाव दङ आमेरिकानि निउयर्कआव फिन मोनसे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय जादों। रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां जोखोम जानायजों लोगोसे 4 सुबुंफ्रा खौरां बुथुमनाय समसिम जिउ गोमादों। भारतारि समनि बायदिब्ला बे जाथाया दिनै फुंबिलि समावनो जादोंमोन। निउयर्क सोहोरनि सेन्ट्रेल मेनहट्टनआव जादोंमोन बे जाथाया आरो बे गावलायनाय जाथायाव थैनाय सुबुंफोरनि गेजेराव पुलिस बिफाननि सासे मावख'गिरिबो दंमोन। आमेरिकानि गुबुन गुबुन खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला गाग्लोबग्राखौ सिगांनिफ्रायनो सिनायथि होनाय जाबाय। बिथांनि मुङा जादों सेन तमुरा, जाय निउयर्कआव थांनानै गोबां गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनावनो गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो आरो माखासेफोरा जोखोम जादोंमोन। आमेरिकानि गुबुन गुबुन खौरां बिजोंफोराव फोसावनाय बायदिब्ला गाग्लोबग्राखौ सिनायथि होनायनि उनाव मोनसे जाथाया सोराङाव फैबावदों, जेराव जाथायनि दान्दिसे उनावनो लास वेगासनि थागिबि 27 बोसोर बैसोनि सेन तमुराया गावखौनो फोथैनानै लादोंमोन। नायबिजिरगिरिफ्रा आरोबाव फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावनायाव बाहायजानाय हाथियारनि थाखाय गनायथि बिलाइबो दंमोन, जेराव माखासे फोरमान बिलाइ मोनदोंमोन। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सेन तमुराया बुलेट प्रुफ जेकेट गाननानै आरो गंसे सिलाइखौ आखायाव लानानै मिडटाउन मेनहाट्टननि मोनसे होंगो दोंगो जायगायाव थांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरनि होंगो दोंगोआव बिथाङा गुलि गावदोंमोन। जाय गुलि गावनाय जाथायावनो 4 सुबुङा जिउ गोमादोंमोन आरो गोबांथार सुबुङानो जोखोम जानो गोनां जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ गौरब गगैआ जायखिजाया समावनो भारत नागारनो हागौ। बे बिबुंथिखौ होदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जरहाटनि MP जाय समबारखालि लकसभायाव मोनसे बिबुंथि होनायनि उनाव गिबि मन्थ्रिया गौरब गगैनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सोमोन्दै मोनसे गोनां टुइट खालामदों। मंगलबारनि फुंबिलियाव गिबि मन्थ्रिया एक्सनि गेजेरजों बुंदोंमोन दि जरहाटनि जोंनि MPआ मैया संसदआव गावनि बिबुंथियाव थारैनो फोरमान खालामदोंमोन दि बिथाङा पाकिस्ताननि थाखाय खामानि मावो आरो बिथांनि आन्दोनि दावबायनाय आरो पाकिस्तानी फसंथानफोरजों गोबां सोमोन्दो दं होनना गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बिथांनि बिसि आरो सानैबो गथ'फोरा गुबुन हादोरनि नोगोरारि मोननो हादों। बिथाङा जायखिजाया समावनो भारत नागारनो हागौ आरो बिथाङा आसामाव लाजिनांनाय लाबोनो हागौ आरो बियो गोग्गाथाव भारतारिफोर महरै जोंनि गोग्गानायखौ फोथाय खेबसेयाव खालामगोन। गिबि मन्थ्रिया बुंबावो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि टुइटआ दा गुवारै सावरायजादों।
गोबां समफोरावनो दैयाव गब'नानै जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो जनायाव दरसे गामिनिनो सानै हिनजावसा गथ'फोरा खेबसेयैनो दैयाव गब'नानै जिउ गोमादों। बे दुखुनांथाव जाथाया धेमाजि जिल्लानि जनाय तिगा पन्चायतनि सिङाव थानाय नाहर बरजली गामिनि सानै हिनजावसा गथ' आरो हिनजावसा गथ' गब'नाया गासै ओनसोलावनो मोनसे सोमोनांनाय आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला गथ'सा सानैया थांनाय सानखालि समनिफ्रायनो सानजौफु समाव न'आव रावबो मिथियाजासे एबा रावनोबो खबर होआलासेनो दैमा सेराव थांदोंमोन। बबेखानि बेलासि समसिम जेब्ला गथ'सा सानैया न' फारसे फैफिनाखैमोन अब्ला गामिनि खाथि खालानि गुबुन गुबुन जायगाफोराव न'खरनि सोद्रोमाफ्रा नागिरदोंमोन आरो जोबथारनायाव सानै हिनजावसाखौ नेशनेल हाइवेनि दोंसे लामानि खाथियाव थानाय दैमानि रुगुङाव गोथै सह'खौ मोननाय जादोंमोन। भारत आरो ब्रिटेननि गेजेराव मोनसे गोदान सोलोआरि बाहागोदारि फोसावनायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि ब्रिटेनाव दावबायनाय समाव ब्रिटिश काउन्सिलआ थांनाय बृहस्पतिबाराव बुंदोंमोन दि सोलोंथाइया गंनै हादोरनि गेजेराव मोनसे गोनांथार सोमोन्दोनि खुन्थिया नुजाथिदों। ब्रिटिश काउन्सिलनि डाइरेक्टर इन्डिया एलिसन बेरिट एम्बाया बुंदों दि बे फोसावनाया भारतनि हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2020 जों गोरोबनाय आरो सोलोंथाइ बिथिङाव हेफाजाबखौ गोख्रों खालामगोन। NEP-आव मख'नाय बादियै गेजेर हायुङारि खालामनायनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय जों भारत सोरखार आरो मिरु आरो रायजो मोन्नैबो थाखोआव स्टेकहल्डारफोरजों खाथिनिफ्राय खामानि मावगासिनो दं। बे सरासनस्रा नोजोरआ जोंनो बांसिन दिहुनथायारि हेफाजाबनि थाखाय मोनसे गोख्रों फसंथानारि दाथाय दायो। बिथांजोआ मख'दोंमोन दि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दावबायनाय समाव भारत आरो इउनाइटेड किंडमनि गेजेराव फोसावनाय फालांगियारि गोरोबथाया रोजा रोजा गोदान साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन आरो मोन्नैबो हादोरनि रांखान्थिनि जौगानाय हेफाजाब होगोन। बिथांजोआ बुंबावदों दि आं सोलोंथाइखौ बे बाहागोदारनि गुबै खुन्थिया महरै गनायथि होनायखौ नुनानै गोजोननाय मोनदों। रायजोनि दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै इनाय हाबा मावग्राफोरखौ थांनाय माखासे दान सिगां हमबोबाय थादों, जेराव इउनिसेक्स सेलुनफोराव गाज्रि हाबा मावग्राफोरखौ हमनानै खायसे लाइमोनफोरखौ आयेननि गेजेरजों साजा होदों। बेबादिनो सोमजिदों उत्तराखन्डआवबो मोनसे मुगैथाव जाथाय। हरिद्वारनि गंसे गावारि सेलुनाव गोबां समनिफ्रायनो माखासे इसिङारि सोमोन्दो सोलिबोबाय थानाय जाथाया सोराङाव फैदों। सेलुननि सासे बिगुमाया सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ इसिङारि सोमोन्दो खालामनायनि दायाव खाजादों। बेजों लोगोसे सासे लाइमोनखौबो खाफानाय जादों। बेराफारसेथिं सेलुनखौ जायगानि थागिबि सुबुंफोरा बुफाय बुसि खालामदों होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनां दि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनां दि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।